खोनानो मोननाय मथे खाम्फा सारा प्रमद बर'नि फानजारिनिफ्राय उरायलांबाय बिपिएफनि फानजारियावसो थ्रोब बिलट्रिनि ट्रेनिं प्रमद बर' फन खालामै खालामै सोंहरो बेंटलनिफ्रायबो सोंहरो थुक्राझारनिफ्रायबो सोंहरो जे ओइ सार एबार सोरजों जागोनब्रा प्रमद बर' सार बिलट्रिनि ट्रेनिं नुबाय नोंजों थांफ्लानानै फिनै खाम्फा सारा हाग्रामा महिलारि सारजों थांफिनबाय होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे रायजोफोरनो मैया अमा माब्रै बायना होनानै रायजोफ्रा रंजा बाजा बारल' जाबाय गावहा फिनै हाग्रामा महिलारि सारजों जयेन जाफैबाय बेथ' जोबोद बाखनायथाव गल'ल' जानांबाय प्रमद बर'आ जोंनि भबिसतआ बबेथिं थांगासिनो दङ जों दा बुंदों मानसिफ्रा कनफिउज जायोलै आंनाव फन खालामै खालामै सोंहरो बेंटलनिफ्रायबो सोंहरो थुक्राझारनिफ्रायबो सोंहरो जे ओइ सार एबार सोरजों जागोनब्रा प्रमद बर'खौ जोगारनानै इउपिपिएलखौ जोगारनानै जोंनि खोनानो मोननाय मथे खाम्फा सारा हाग्रामा महिलारि सारजों फिनै फैफिनबाय होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे आरो सानैसो हाग्रामा महिलारि सारजों कन्टेक्ट लादों जाहैदों जोंबो थांनोसै दा हाग्रामा महिलारि सारनो नांला बै माखासेखौ इउपिपिएलनि जायफोर प्रमद बर'नि आगदा खिथानाय थांनो ओंखारदों बिपिएफ पार्टियाव जयेन जानो ओंखारदों जायफोर देरहादों दा हाग्रामा महिलारि सारनो नांला होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे बिसि बाखनायथाव प्रमद बर'जोंनो दंमोन प्रमद बर'खौ मोजां मोननानै जयेन जाहैदोंमोन खाम्फा सारा हाग्रामा महिलारि सारखौ बखिफ्लानानै फिनै प्रमद बर'आ ओरैबायदि जाम्बा जाबाय प्रमद बर'आ बुजिबाय प्रमद बर' सिलाय हमग्राफोरनि ट्रेनिं बिलट्रिनि ट्रेनिं लानाय माबायदि नुबाय